खुलुमबाय तारिखा जाबाय 28 जुन 2024 शुक्रबार। जरहाट जिल्लानि सिङाव थानाय मारियानि नागादली ओनसोलाव सानै बिमा आरो फिसाज्लाया रेलगारिजों सौदावनानै जाब्रबथाय जानानै थैदों। बिमा आरो फिसाज्लाया गावसोरनो बारथेनानै गावसोरखौ फोजोबखो ना जाब्रबथाय जामारखो बेखौ दासिमाव मिथिनाय जायाखै आरो बे जाथायखौ माखासे सुबुंफोरा गावसोरखौ फोजोबनाय जाथाय होननानै सन्देह खालामदों। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। आसामनि माजुलियाव बिस गोनां मैखुन मोनजाफ्लांनानै सासे सुबुङा जिउ गोमादों आरो गुबुन सानै सुबुङा गोब्राबै लोमजानाय जादों। थैनाय सानै सुबुंनि मुङा जाबाय तुलसी पेगु 66 बोसोर बैसोनि आरो लोमजानायफोरनि मुङा जाबाय महिकान्त पेगु 60 बोसोर बैसोनि आरो सन्जीव पेगु 25 बोसोर बैसोनि। आसामनि जरहाट डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय मारियानि ओनसोलाव सासे आइजोआ गावनि फिसायनि गोदोनाखौ रुवाजों दानस'नानै लकेल पुलिस पादायाव थांनानै गावखौ पुलिसनि आखायाव गथायदों आरो बे जाथाया हिलिक साहा बागान ओनसोलाव जादोंमोन। बुथारजानाय फिसायनि मुङा जाबाय सुजित रवि दास, नाथाय बुथारग्रा बिसिनि मुंखौ खौरां मख'नाय जायाखै। बिसोर सानैनि गेजेराव नखरनि बाथ्राखौ लानानै नांलाय खमलाय जादोंमोन। बेहायनो बिसिया रवि दासखौ रुवाजों गोदोना दानस'नानै बुथारनानै पुलिस पादायाव गावखौ गथायदों आरो दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। मानास हाग्रामायाव आयेननि बेरेखा मैहुर खालामग्रा सानै फलानखौ हाग्रा बिफाना अपारेसन खालामनानै एरेस्ट खालामदों आरो बिसोरनिफ्राय मैहुर खालामनायाव बाहायग्रा मुवा बेसाद हाथियारफोरबो हमनो हादों। हमजानाय सानै फलाननि मुङा जाबाय कालिचरन बसुमतारी आरो माइस्रां गयारी। बिसोरनिफ्राय हेन्डमेड पिस्तल, मैनि गं आरो गुलि बाहायग्राफोरबो हमनो हादों। दा बिसोरखौ एरेस्ट खालामनानै आयेननि बायदि साजा होनाय जासिगोन। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि हालामाव सिखाव खावनाय जाथायखौ लानानै इसिङारि दुंहाव थासारि सोमजिदों। सिखावआ जुदि खावमारदोंब्ला सिखावखौ आयेननि बायदि साजा होनांगौ आरो जायफोरा सिखाव होननानै गाग्लोबदों बिसोरखौबो आयेननि बायदि साजा होनांगौ होननानै डिमाकुसिनिफ्राय एबसुआ बुंदों। मैयानि जाथायखौ लानानै डेमक्रेसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादखौ ससियेल मिडियायाव जेरैहाय भाइरेल खालामबाय थादों। बे जाथायाव डेमक्रेसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि रावबो सोद्रोमाया लोब्बा गैया। बै जाथायखौ लानानै जों दखरा आफादनिफ्राय गोख्रों रावै सोंखारिदों। मैयानि जि जाथायमोन बै जाथायाव जुदि सिखावा थारैनो जुदि खावमारदोंब्ला बेनि थाखाय आयेनगत भाबे बिथांमोना साजाखौ मोननांगौ आरो जाय बिथांमोना सिखावखौ सिखाव होननानै जायखौ बुनायनि थाखाय बिथांमोनाबो आयेनगत भाबे साजाखौ मोननांगौ। जों बेखौनो जोंनिफ्राय हास्थायो आरो गासै बै जाथायखौ लानानै दिनै डेमक्रेसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादखौ पिंकुमणि कलिता होननाय सासे सुबुङा ससियेल मिडियायाव जिखिनि भाइरेल खालामबाय थादों बे खोथाया नंखाय। बेयाव दखरा आफादनिफ्राय रावबो लोब्बा गैया आरो बिदि नंखाय बाथ्रा फोसावनायनिफ्राय पिंकुमणि कलिताया गोजानाव थानांगौ आरो बिथाङा दखरा आफादनियाव जि फोसावबाय नंखाय जि फोसावबाय बिनि थाखाय निमाहा बिनांगौ आरो बिथांनि बे नंखाय फोसावनायनि थाखाय जों डेमक्रेसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आयेनगत भाबे बिथांनि सायाव राहाफारि लानाय जागोन आरो बिथांनि बिदि फोसावनायनि थाखाय जुदि फार्दार माबाफोर गाज्रि जुदि सिचुएसन जायोब्ला गासै दायनिगिरिया पिंकुमणि कलिताया जागोन। যোৱাকালিৰ ঘটনাক লৈ ফালে আজি যি ছ'চিয়েল মিডিয়াত প্ৰচাৰ চলিছে সেই কথাক লৈ ফালে আমি ডেমক্ৰেচি আঞ্চলিক নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ তৰফৰ পৰা স্পষ্টীকৰণ দিবলৈ ওলাইছোঁ। যোৱাকালিৰ যি ঘটনা সেই ঘটনাত ডেমক্ৰেচি নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাত সাঙুৰি ফালে জড়িত কৰে ফালে ভুৱাতে যি প্ৰচাৰ চলাইছে সেই প্ৰচাৰ চলাত আমি তীব্ৰ ভাষাৰে গৰিহণা দিছোঁ, তীব্ৰ ভাষাৰে নিন্দা কৰিছোঁ। সেই ঘটনাত ডেমক্ৰেচি আঞ্চলিক নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ কোনো ব্যক্তিয়ে জড়িত নাই আৰু যি ঘটনা হৈ গ'ল সেই ঘটনাত যিসকল ব্যক্তিয়ে আজি জড়িত হৈ আছে তেওঁলোকে
আইনগতভাৱে শাস্তি পাব লাগে চুৰ যদি হৈছে চুৰে আইনগতভাৱে শাস্তি পাব লাগে আৰু যিসকল ব্যক্তিয়ে মাৰধৰ কৰিছে তেওঁসকলেও আইনগতভাৱে শাস্তিটো পাব লাগে এই গোটেই ঘটনাটো লৈ ফালে আজি পিংকুমণি কলিতাই ডিমাকুছী আঞ্চলিক নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাক উদ্দেশ্য কৰি ফালে সেই ঘটনাত জড়িত কৰাব চেষ্টা কৰি ফালে যি প্ৰচাৰ চলালে ছ'চিয়েল মিডিয়াত তেনে ধৰণৰ কাৰ্যৰ পৰা তেওঁ পিংকুমণি কলিতাই দূৰত থাকিব লাগে আৰু সেই তেওঁৰ যি কাৰ্য নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাক নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ ইমেজ নষ্ট কৰিব চেষ্টা চলোৱা যি কাৰ্য সেই কাৰ্যৰ পৰা তেওঁ দূৰত থাকিব লাগে আৰু তেওঁ নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ ওচৰত ক্ষমা খুজিব লাগে আৰু যদি তেনেকুৱা নকৰে তেওঁৰ ওপৰত আমি আইনগতভাৱে একশ্যন লোৱা হ'ব তেওঁৰ যিখিনি প্ৰচাৰ চলোৱা কাৰ্য ভুৱাতে কোনো ভিত্তি নোহোৱাতে আফচুৰ ইমেজটো নষ্ট কৰিব চেষ্টা কৰা যি কাৰ্য সেই কাৰ্যক লৈ ফালে সেই প্ৰচাৰক লৈ ফালে যদি আমাৰ অঞ্চলত বা আমাৰ আন অঞ্চলত যদি যিকোনো ধৰণৰ অবাঞ্ছিত ঘটনা যদি হয় সিচুৱেশ্যন যদি এৰাইজ হয় সেই ঘটনাৰ সমস্ত দায়িত্ব গোটেই ৰেসপন্সিবলটো पिंकुमणि कलिताय हब नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि।